लोगोफोर जों दिनै फार्स्ट ब्लग खालामदों नोंथांमोना भिडिअखौ जोंना दिनै फार्स्ट ब्लगावनो जाहैबाय जानाय लोंनाय जों जानाय लोंनायनि बिदिनो ब्लग बानायबाय थागोन मानसिफोराबो जाखुग्रा गोजा नालाय होमबा जोंनि भिडिअखौ नायदो दानिया जों बिरियानि संनो जागायनोसै ओंखायनो बेदरखौ सुनानै लाग्रोनोसै आरो देसु माब्रै माइरंखौबो सोमनानै लाखाबाय जों दा बेदराव मस्ला लगायनोसै नै बिरियानि मस्लाखौ होनोसै बिरियानि मस्ला लाल मिर्च पाउडार संख्रै आं बिलाहि हानानै लाखाबाय दा सामब्राम गुफुर देगासिनो दं हाइजेंआलाय औ हाइजेंबोनो मेदाम सानैया हाइजेंखौ गोथां मा जायांदो जों फार्स्ट टाइम बिरियानि बे दाउआबो डिस्टार्ब होफैबाय थायो ओंखायनो सावथाबखानो नागिरदोंमोन गनखौनो फिसासो मोनफ्लांदों सोर मोननो गेदेया ओरैनो इयाव पियास एवनोसै पियास फ्राय खालामनोसै संख्रि होनो बावगारलायो जोंना दहाय माबायाव होखादो संख्रिखौ बेदर माबानायाव खावसे होखादां लगायना बेसे गोबां होगोनसै जाबाय नांबावगोन नामा जागोन दा लागै माबानो अरा गैला जानो लुबैजोबबाय आं थानो हाला जानो लुबैजोबबाय ओंखाम जाखायाबो बिरियानियाव होनो लाबनाय गाजुखौनो राननानै जालायबाय जों ओंखाम उखैना थानो हाला सेख'लायनानै जायाबा जानायानो जाया जोंना साथामजों माइरं होनोसै नुखाबाय केमेरायाव नामाबाखौ नांबावगोन नामा होनबा दै होबाय ओरैनो एसेल' होदो दे दै दंखायो गोबाङैनो लेब लेब जागोनलै बारा होनाङा आं दहाय ओरैखौनो सुनायाखै बिरियानि जाहैनोसै थालिर बेरेखौ दानना लांनानै दानिया जों जानो रेडि जाबाय जोंहा चिकेन ग्रेभि दंमोन बेखौनो लुनानै जानोसै टेस्टि नुथारदों माथो नै जों जाबाय दा टेस्टि जाथारदो नै सासेया जासिहरलायबाय नै जा गेजेरनिया मुखुबथार जानायाव लेग पिसखौ हमग्रोबाय ने आसोला सोबायानो सं आसोला जाबाय नै लेग पिसखौ बा याम्मी जोब्बायानो सासेना लेग पिसआ अल्लु जोबखांबाय गार'बायबो सानैया जायाखै दाबो खावहरनांगोन इसोरनिखौ जाबाय जोंबो ओरैबायदि जाबाय माने गोलोमफ्रुजोब्बाय मानसिफोरानो जोंख्लाबलाजोब्बाय जोंना
फार्स्ट टाइम नालाय केमेरा हमनाय आरो भिडिअ बानायनाया बारा एसे मोजां जायासै बिनि थाखायनो निमाहा बिग्रोनाय जाबाय आरो गासैनियावबो आरो जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्लाथाय कमेन्ट खालामबानो जाबाय नै जोंहा मेडाम सासेया दै गांबाय दै लोंना होनोसै आलौनाया आलौखादो एसे आलौदो आरो आलौ गोसायैनो जादो बिरियानिया संख्रिबो एसे खम जादो संख्रि लगाय लगायसो जादो जोंनो एसे गोलोमदै उगारला उगारलि जानाय जाबाय आरो मुगैनो हादे लोगोफोर नै जोंहा बिरियानि ग्रेभिया गैथारलामोन बेखौनो लुना लालायबाय नै आं खावहरगासिनो इसोरनिखौ नै जाखासे हाराखौनो सोबग्रोगासिनो टिपिपि जानो हागौ बिराद जाखायो जोंना गेजेरनिया नुवाखै बोरै जागासिनो हाराखौ लुगासिनो नै जों जाखांबाय दा हुस्लि मुस्ला जाखांजोब्बाय दानिया हारा मोननैसो दंबावोमोन जानो हालायखौ गारहरनोसै ओमफ्राय जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम थेंक इउ बाय